हेलो गाइस, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव फिन खनसेबाव बरायना थाबाय। स' लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ शेयार खालामनो सानदों। आं हाजो नायफैदोंमोन, बेलासिनि बारहावा जाफैदों। बावखुंग्रि सिनारि दिन्थिनो नागिरदों। नैबे बावखुंग्रि सिनारि नाहरनो हागोन, बैजों खुरखाबोनाय। ओमफ्राय दाखालि आं भिडिअ बानायफैनाया जाहैबाय बैहाय वाटारफल होननाया, दुगैग्रा जायगा बारा गोजान नङा। बेजों ओरै थांबानो लामाया खाथिसो। ओमफ्राय ओरै नायनो हागोन, बेनो दै बोहैबोनाया बिथिंजायनोमोन आरो। ओमफ्राय नायदो, लामाया बेजोंबो थांजायो, ओरैजों हाबजायो। ओमफ्राय बावनो फेस्टिभेल जायोमोन, ओमफ्राय दा हाग्रा जाजोब्बायना। बैलाय जोंना बावखुंग्रि रानिया दासिमबो दङ, थांनानै दं जोंना। बेखौ बावखुंग्रि रानि बानायदोंमोन नालाय, रावबो जेबो खालामाखै दाबो बेखौ, बिदिनो दङ। बे दुगैग्रा जायगाया बोरैजाय हाबलांनांगौ, बबेजों हाबनांगौ लामाखौ नोंथांमोन दिन्थिगोन। गाइसमोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आं ससे थाबायगासिनो दं दा। फंबाय फैदों नै जोंनाव, बेरायलांनायखाय लाबोदों। नै बिदिनो दालां दंमोन, दालाङा गैला। बेनो आरो दै बोहैबोनाय, नैबे दालां गैला। नै लोगोफोर, नैबे बेनोमा बावखुंग्रि हाजोनि दै बोहैबोनाया, बिदिनो खुरखाबोजोबनाया, बिदिनो दै फैबायना। दालाङा गैला, उरायलांजोब्बाय। फेस्टिभेलाव जा बानायदोंमोन ना, बेखौ उरायलांजोब्बाय। बिदिनो गारि खारजाबावोमोन। नै नायदो, बैनो खुरखानाया, बेजों फैनाया। बै ससे दावखोलांबानो मोनो, बैजों। बै खुरखानायनि गाहायनि ओरैजाय दावख्लायबोबानो बिजों लामा दंखायो, अन्थाइ खुरखालांनानै बैजों थाबायलांबानो दिनै बिराद मानसि फैदों। माबायाव दुगैनो फैदों गासिबो। गारिलै दिनै। आं हाबहैयासै, माने बेलासिबो जाबाय, थाम्फै दङ दा। फैयोबा बिदिनो सानसुफ्राव फैबा साबसिन जायो आरो। माबासोआव 11टा 12टासोआव फैयोबा आराम दुगैनानै दा नोंसोर जायै लोङै थांनो हागोन आरामसे बिन्दासनो, थान्दा। मोजां ना गाइसमोन, बावखुंग्रि हाजोआ। नायदो नै, मोजां भिउस नुदोंथ', साफा नुदों। ओमफ्राय जे जायगायाव फेस्टिभेल जाग्रा ना गाइसमोन, जाला। ओमफ्राय हाग्राबारिसो जाबाय, नै हाग्राबारि जाजोब्बाय। ओमफ्राय जोंना बावखुंग्रि रानिनि मोनसे मुरथि बानायना दोन्दोंमोन ना, बेखौ रावबो दासिमबो जेबो खालामाखै, दाङाखै। जेरै दं बिदिनो दङ दासिमबो। नङाबा दस्रा मानसिफ्रा लोंला जाला बुफायना गालांबा बायनो हागौमोन। मोजाङैनो दं दाबो। दुगैफैबानो जाबाय लोगोफोर। सोर सोर दुगैफैयाखै, मिन्थियाखैबा आं बेखौनो दिन्थिदों आरोना। बेजों हाबलांनांगौ गाइस, माबामोन लोगोफोर। बारा गोजान थांनाङा, नै बेजोंनो दसे दावखोलांबानो जाबाय। बै अन्थाइ खुरखानायनि गाहाय जरनाजों दावखोलांबाय था, दसे गाखोलांबानो मोनगोन, जा मोजां। आं गाखोहैलाखौ आं मोनसे सिगाङावनो फार्स्ट भिडिअ बानायदोंमोन, ओमफ्राय दुगैहैनायखौ दिनै बानायनो हैला आङो। माने बेलासिना ओरैनो बेरायथावथावसो फैदों आरो। हाजोआ मोजाङानो, फेस्टिभेल जायगायाव दंफैयो। ओमफ्राय बावखुंग्रि रानियाबो दाबो दङ जोंना, रावबो जेबो खालामाखै। लाय बावखुंग्रि हाजोआ नैबेयावनोमोन बावखुंग्रि फेस्टिभेल जाग्राया। ओरैजाय खुरखाबाय एसेनो हाया, दैया। बेयाव फेस्टिभेल जायोमोन आरो गाइसमोन। नैबे लामायाबो मेन लामा जाबाय फैनाया, मेन लामाजों फैदो। नै बावखुंग्रि रानिया जोंना दङ, दाबो जेबो जायाखै, रावबो जेबो खालामथ'वाखै बावखुंग्रिया।